बे समाव नोंथांमोननो दैबानाजों सोमोन्दो गोनां रादाब होनो सिगांदों। नोंथांमोनहा मिथिगौ दि आसामा थांनाय माखासे दाननिफ्रायनो दैबानानि जेंनाजों भुगिदों। आसामनि ब्रह्मपुत्र दैमाजों लोगोसे गोबां दैमाफोरनि गिख्रंथाव महर लानायाव आसामनि गासै 1,88,000निबो बांसिन सुबुंफोरा दैबानानि जेंनाजों भुगिनांदों। आसामनि गं 27 जिल्लाफोरा दैबानानि जेंनायाव गोग्लैदों। दैबानाया न'-बां, बारि बागान, लामा आरो गोबां जौगाखां हाबाफारिफोरखौ गोबां खहा खालामनायखौ नुनो मोन्दों। गं 9 खाजोना बेंखनफ्राव गासै 3,954 गामिफोर दैबानायाव दोबैबाय। दैबानाया सिलिंखार खालामबाय 49,014.06 हेक्टर आबाद हालाम। सोरगिदिं आथिखालाव सा 48,124 सुबुंफ्रा आश्रय लागासिनो दङ। गं 19 जिल्लाफ्राव रैखाथि बादाफोर दं। बेनि अनगायैबो जेराव 2,97,370 सुबुंफोरा गुबुन गुबुन जायगाफ्राव रैखाथिनि थाखाय आश्रय लागासिनो दङ। बेजों लोगोसेनो गोबां जिब जुनारफ्राबो बे दैबानायाव जिउ खोमानो गोनां जादों। आसामनि गोबां थागिबिफ्रा गावनि आंगोफोरखौ खोमानानै लानो गोनां जादों बे गिख्रंथाव दैबानायाव। दासिम आसामनि गासै सा 72 सुबुंफ्रा दैबानाजों जिउ खोमानांदों। बे जिउ खहा जानायनि खौरांखौ आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ रोखायै फोरमायथिनानै होदों।